खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ गुवाहाटी बिरखं गाथोनाव लकप्रिय गपिनाथ बरदलै बिथांनि गेदेर मुसुखाखौ बेखेवबाय। भारत रत्न बान्थाजों मान होजानाय लोगोसे आसामनि गिबिसिन गिबि मन्थ्रि गपिनाथ बरदलै बिथांनि आसाम रायजो दाफुंनायाव गावनि एंगारहायै बिहोमा होलांनायखौ मान होनानै मैया गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टनि गोदानै टार्मिनेल बेखेवनाय समाव बिथांनि 80 फुट गोजौ मुसुखाखौ भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बेखेवनानै होयो। दिनै 21 दिसेम्बराव रंगिना संगिना हाबाफारिजों गसाइगाव भावरागुरि लामानि फैलाव दुब्लियाव श्री श्री अनुकुल चन्द्र ठाकुरनि 138थि नुजाथि फैनाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै प्रीति लगनिक महोत्सबखौ खुंनो साखाफारा जादों। सनितपुर जिल्ला लाइमोन BPF खौ मैया दाफुंबाय। आफादगिरि महरै रन्जन खाख्लारि आरो नेहाथारि महरै निजोम बसुमतारिखौ लानानै जिल्ला कमिटिखौ दानाय जादों होनना खौरां मोननाय जादों। आसामनि नगाव जिल्लानि कामपुराव दिल्ली थांनाय राजधानी एक्सप्रेसआ मैदेर फालोजों सौग्रावनायाव खमैबो मा 7 मैदेरफोरा अबथिरायै जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। हाइ स्पिड राजधानी एक्सप्रेसजों जानाय दुखुनांथाव जाब्रबथाया सनिबारनि फुंनि 2 रिंगासोआव जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला मैदेर फालोआ रेल लामाखौ बारबाय थानाय समावनो बे सौग्रावनाय जाथाया जायो। मोनसे नखरसेयाव मोननो थाङै दाउ थ्रिलिंखौ बुथारना जानाया समाजारि बिजोङाव गोबां गोसारगासिनो दङ। दाउ थ्रिलिंआ बुहुमावनो जोबोद खम अनजिमा थानाय मोनसे रोखोमनि दाउ। बे दाउखौ जोंनि बडलेण्डआव मोनोखाय गोबां दाब दाब जायगानि सुबुंफोरा दावबायनो फैयो आरो बेयो जोंनि थाखाय गोग्गाथाव। नाथाय बे दाउखौ बुथारना आरो संना जानाया जोबोद दुखुनांथाव। बे जाथाया चिरां जिल्लानि खुंग्रि फरेस्ट भिलेजआव जादों होननानै खौरां मोननाय जादों। बांलादेशआव सासे हिन्दु सुबुं दिपु चन्द्र दासखौ फांसे बिफाङाव फासि होनानै मानसिफोरनि सिगाङाव सावनानै बुथारदों। लोगोसे बे जाथाया गोबां दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बांलादेशआव हिन्दु सुबुंखौ खास्रि बिस्रियै बुथारनायनि हेंथायै बिजनीनि राष्ट्रीय बजरं दलआ गोख्रोङै सोमावसारदों। सिखना जोहोलाव हायुङारि पार्कआव सोमजिनाय जाथायनि सायाव EM पानिराम ब्रह्म बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। हाग्रा दानस्रांग्राफोरनि सायाव गोख्रों आयेननि राहा लानाय जागोन होनना पानिराम ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। आङो जे BTC सरकार जोंनि जानायनि उनाव हाग्रामा सारनि नेतृत्व BTC जानायनि उनावहाय सरकार जानायनि उनावहाय आङो हाग्रा बिफानखौ मोनदों। हाग्रा बिफानखौ मोननायनि उनावहाय आं सब जायगायावनो गिदिंदों। डिभिजन वाइज आं गिदिंदों नायदों आरो आङो बिभागनि मानसिफोरजों आङो बिदिनो आल'सना खालामदों आरो बोरैहाय माने मा जाखो आवगायनि सरकारफ्राव मा जाखो बोरै बोरै जाखो बेफोरखौ नायजोबदों। नायजोबनानै नुबाय जे गोबां माने जोंहा खथि जादों थांनाय सरकाराव। बे खथिके बे धंस जानाय माने हाग्राफोरखौ बा जायफोर दा सिफायनो नागिरदों दाननो नागिरदों बेखौ माने बन्द' खालामनो थाखाय दा जोङो दिनै राति खामानि मावगासिनो दं। आरो दिनैहाय जोंनि NGOफ्राबो गोबां आवगायबोदों जेरै फरेस्टार आरो बिदिनो बिभागनि मानसिफ्राबो खस्थ' खालामगासिनो दं। आरो जों सानदों माने जोङो बेखौ बन्द' खालामनो हागोन आरो खुनु पदे जोङो BTCनि हाग्रा सम्पतिखौ जों फोजोबहोनायाव गैया आरो जों बेखौ बासायगोन। आरो बेखायनो आं दहाय बुंनाय बायदि NGOफ्रा दिनैहाय ज' थानानै आवगायबोदों आरो बिथांमोनखौ माने धन्यबाद होदों। आरो लोगोसे जोंनि बिभागनि जेनाखि खामानि मावग्रा बिसोरखौबो आं धन्यबाद होदों खारन बिथांमोना दिनै राति खामानि मावगासिनो दं आरो बे हिसाबै जोङो जिखिनि हाबदोंमोन बेखौ जोङो होख्रांहरनो हादों। माबायदि गोख्रों राहा लागोन जिहेतु बेखौ संरैखा होनायनि खेथ्रआव जोङो गोबां माबा दं लामा लानांगोन। जोङो पाब्लिकजोंबो पाब्लिकनि गेजेराव हाबनाय एवारनेस लाबोनांगोन। जोङो मानसिफोरखौ बुजायनांगोन आरो जों कनफ्रन्टेसन जानो नागिराखै। जोङो बुजायनानै लांनो नागिरदों आरो जुदि माबाथाराब्ला जुदि बिसोर जुदि मानिथाराब्ला बेफोरनिबोथ' बेबस्था थागोन। बे बेबस्थाखौबो लानाय जागोन। आरो बे हिसाबैनो जोङो हाग्राखौ जों बासायगोन खारन बे जोंनि सम्पति। माखासे दालाल श्रेणी दं नामा बिनि गेजेराव? थागोन। दाख्लै जेनाखि सासे हमनाय जादों बे हमनायनि गेजेराव बियो बुंदों जे गावसोर 2000 होबानो बे बिफां दानो लायहोयो आरोखि 2000 होदो बिफाङा दानहैदो बेबायदि एलाव होग्रा दं जाहैदों। दा बेबायदि मानसिखौ जोङो एसे गम मोनबाय एसे मिथिबाय। बे गतिके बारा जोंनो सम नांला
बेबायदि उस्कानि होग्रा मानसिफोरखौ जोङो थाबैनो जों हमनो हागोन। जोङो दिनै नुदों जे आथिखालनि नैबे गोजोन थासारियाव जोंहा दिनै समाज दानायनि गुबै खामानिफ्रा जोंहा दिनै आवगायनांगौ। नाथाय बे समावबो जोङो दिनै नुदों जे मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों जोङो जोंनि समाजखौ जे गुन गोनां समाज जों दाफुंनानै लानांगौ, गुन गोनां न'खर जों दाफुंनानै लानांगौ। नाथाय बे समावबो जोंनि माखासे जोंनि आइ आफा रायजो राजाया माने गुन गोनां समाज दानायनि अनगायै, गुन गोनां न'खर दानायनि अनगायै, सासे मोजां सुबुं गांखौ दाना लानायनि अनगायै दिनै जौ जुवा माखासे समाजनि बेरेखा माखासे खामानिफोराव बिथांमोना सोमोन्दो थानाय, बिथांमोना लिप्त जानायखौ जोङो दिनै नुदों। दा बेफोरनिफ्राय जों बोरै आइ आफा रायजो राजाखौ जोङो उदां खालामनानै बोरै गुन गोनां समाज जों दानो हायो, जोंनि आइ आफा रायजो राजानि गेजेराव बोरै जोङो खौसेथि लाबोलायनायनि गेजेरजों जोङो जोंनि समाजखौ गुन गोनां सोलोंथाइ जों खालामनो हायो, मारै जों जौगाहोनो हायो, जोंनि गेजेराव मारै अनलायनाय खौसेथिखौ जों बोरै लाबोना होफैनो हायो, दुलाराय बर' फरायसा आफादा समाजखौ मोजां खालामनो थाखायबो जों नारा नाथा जोङो दिनै नाजागासिनो दङ। आरो बेजों लोगोसेनो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुङाव बड'फा गोजोरथायारि सोलायनायनि जि मोनसे मावथांखि, बे मावथांखिखौ लानानै मोनसे नोजोर थां माव आरो जौगा, बे नोजोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। आरो बेजों बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मावथि बिथांमोना दिनै सेन्ट्रेलनिफ्राय लाना जिल्लानिफ्राय लानानै दखरा आरो जोंनि दालाय एबसुनि साफ्रोमबो बिबानगिरिया दिनै नारा नाथा जोङो जुजिगासिनो दङ। जाथिखौ गेरेमसा दानो, जोंनि बर' समाज आरो बर' फरायसाफोरखौ जोङो गुन गोनां जोङो खालामनो थाखाय एबसुआ नारा नाथा जों जुजिगासिनो दङ। आंखौ गाहाय आलासि महरै बिथांमोना आंखौ लेंहरदों आरो बेयाव गाहाय आलासि महरै हांख्रायनायनि थाखाय गिबियावनो गान्धीबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि बिथांमोननिसिम बे समाव साबायखर बावदों। मानोना बिथांमोननि दालायनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बर' गामिनि आइ आफा रायजो राजाजों जि जोंनि समाजारि थासारि, जोंनि गौथुमनि थासारि आरो बर' माहारिनि आथिखालनि जि मोनसे थासारि, बे थासारिखौ लानानै जोङो सावरायलायनायनि जि मोनसे सुबिदा, बे सुबिदाखौ जोङो मोनदों। आरो थारैनो नैबे जि गोथार सानाव, बे गोथार सानाव बिथांमोना जि गेवलां मेल लानायनि गेजेरजों बिथांमोननि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि दालाय एबसुनि माखासे थांखि आरो नोजोर, बेखौ बिथांमोना एक्सप'ज खालामनो थाखाय दिनै बे बोसोरसालिया जथुम्माखौ बिथांमोना खुंफुंदों। आरो बेयाव जोङो दिनै नायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुनि जि गिबि खामानि फरायनाय बा सोलोंथाइ लानाय बा जोंनि इयुन जोलै बिथांमोननो गुन गोनां सोलोंथाइ होनाय, लोगोसेनो जोंनि समाजखौ जोङो थिग खालामनाय, लोगोसेनो बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनाय, बे माखासे खामानिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ। आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां रोखोमनि माखासे बिथांखिफोर आजावनानै दिनै खामानि मावबाय थादों। आरो बे लेखायैनो गान्धीबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै गावनि जुरिसडिक्सनाव थानाय बर' गामिनि रायजो राजाखौ लानानै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। जोङो दिनै नुदों जे जोङो आथिखालनि बे गोनोखोनि मुगायाव जोंनि फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ, गावखौ सासे राफोद सुबुं सम्पद दानांगौ। नाथाय बेनि उल्थायै जों दिनै मोनसे थासारि जों नुबाय थादों। जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरा गावनि जिउनिख्रुइ माने दिनै ड्राग्स, दिनै जौ, माखासे बेखौसो गावनि जिउनिख्रुइ आपुन बिथांमोना खालामनो लानायखौ जोङो नुदों। दा बेफोरनिफ्राय जोङो रैखाथि होनानै बै फरायसाफोरखौ गावनि थांखिनि ट्रेकआव जों दुलाराय बर' फरायसाफोरा माबायदियै लाबोनानै होफैनो हायो, बिथांमोननो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि गेजेरजों गोग्गोम मोनसे गुन गोनां न'खर, मोनसे गुन गोनां समाज, मोनसे बुहुमाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनाय, बियो जोंनि गामि ओनसोलनिफ्राय जागायनानै जिल्ला आरो दुलाराय बुहुमावनो बेखौ जोङो दाफुंनांगोन। दा ओंखायनो गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जों कमप्रमाइज खालामालासिनो दुलाराय बर' फरायसाफोरा खामानि मावबाय थादों। आरो साफ्रोमबो दा फरायबाय थानाय दिनै मेट्रिक आरो हायार सेकेण्डारि दिनै फाइनाल एग्जाम जानो थांगासिनो दङ। दा बे समाव जोंनि आइ आफा रायजो राजायाबो फरायसाफोरनो मोनसे मोजां थासारि होनांगोन। जोंनि फरायसा बिथांमोनाबो आइ आफाया जि होनो हादों बेखिनि सुबिदाखौ लानानै गावनि थांखि दाफुंनायाव बिथांमोनाबो गोसो होनानै फरायनांगोन, गुन गोनां सोलोंथाइखौ बिथांमोना लानांगोन।